बिटिआर गोजोन गोरोबथानि 6.3 दफा बायदियै थांनाय 28 डिसेम्बर सानखालि गुरुदेव कालीचरण ब्रह्म फरायसालिमा टिपकाया सरकारि गनायथि मोननायखौ लानानै दिनै फरायसा फरायसुलिफोरा बिटिआर सरकार आरो आसाम सरकारनिसिम साबायखर बावहरदों। नंगौ, क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय टिपकाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म फरायसालिमानि फरायसुला फरायसुलिफोरजों लोगोसे नेहाथारि जोरां ब्रह्मआ सरकारि जानायनि थाखाय दानि बिटिआरनि सीएम प्रमद बर'जों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रजनीश पेगुखौ साबायखर बावहरदों। परबतजरानि टिपकाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म फरायसालिमानि फरायसुला फरायसुलिफोरा फरायसालिमानि नेहाथारि जोरां ब्रह्मआ जोंनि परबतजरा रादाब बुथुमगिरिनि सिगाङाव मा फोरमायदों आबुङै मिथिना लानि फै। जोंहा थांनाय टिपकाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म कलेजआ दि गभार्नमेन्ट जाबाय, बे जानायाव जोंहा गोबां फरायसुला फरायसुलि बिथांमोननि खुसिनि बाथ्रा। जोंहा गोबां गोबाव जाबाय, जोंनि सार आरो मेडाममोनहाबो दिनैसिम जोंखौ जेबो दरमा लायालासे बा रांखावरि लायालासे फोरोंबोगासिनो दङ। बे समाव जोंहा साबायखर बावोदि सारमोनखौ जोंनि बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' सार आरो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो जोंनि सोलोंथाइ बिफाननि गाहाय डक्टर रजनीश पेगु सारखौबो रोजा रोजा साबायखर बावो। सार आरो मेडाममोनना माखासे लिस्ट दंबावो। सार आरो मेडाममोनखौबो साख्रिखौबा थाबैनो खालामनानै होगोन, आं बेखौनो जोंनि गासै फरायसुला फरायसुलि जानानै खावलायहरो। जों बे टिपकाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म कलेजनि फरायसुला फरायसुलि जानानै जों गोबां गोजोननाय मोन्दों आरो जों साबायखर बावहरबावनो सानो जोंनि दानि बिटिआर सरकारनि गासै मावफुं सोद्रोमाफोरखौ। टिपकाय गुरुदेव कालीचरण कलेजआ गभर्नमेन्ट कलेज जानायनि थाखाय बिटिआर सरकारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। जोंनि गासैबो फरायसुला फरायसुलिफोरा खुसि मोन्दों गोसोआव। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare, indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room, good teachers, student one-on-one training on one language and speech development, experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.